मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोंहा बे जों थागिबि फिसा जानानै जोंहा दिनै जोंनि जायगायावनो जोङो अहरि न'खर माने गारना खानांबाय बिनिबो जोंहा माखासे माने एग्जाम्पल दं आरोखि दा जोंनि मेम'रियालाव जों बेखौनो उल्लेख खालामबावनो हागौ बे जाहैबाय खाखिमारि गामिया माने बर' गामि एखे सिमा बाउण्डारि बे खोला जायनि बुंनो थाङोब्ला बर' गामि मोनसेल' नायल' जाल' दा बे गामिनि मानसियाबो गैलिया गारना खालामजोब्बाय बे माखासे माने दुथां मानसिफोरनि उपद्रबआव गुबुन हारिनि उपद्रबआव एसे थानो हायासै दा गारनानै खारबाय न' बां गारनानै दा बिसोरनो क'क्राझारनि फ्लाइअभारनि गाहायावनो दंलाबायो दखान होनानै दङ दा बिसोरखौ दोनैथिंनि बेब'स्था लानांगौ आरो बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ दा बेखौ जों जावले जावले दाबि खालामबोदों रावबो माने रायखांफैयाखै बे दुखुनांथाव बाथ्रा गावनि जोनोमपुरियाव गावनि बर' फिसाया गावनि जायगायावनो आलाय सिलाय जानानै थानांगौबा बेनिफ्राय दुखुनांथावसिम मा बाथ्रा थानांगौ ट्राइबेल बेल्टआव थानो मोनै मानसिफ्रा हाजार हाजार बिगा आवग्रिनानै थानानै दङ दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनिसिम गांसे मेम'रेन्डाम क'क्राझार डिसि थ्रुयै हरनाय जाबाय जोंनि दाबिया बेनो जे ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दङ ट्राइबेलनि आवग्रिनानै दङ बेफोर जायगानिफ्राय इलिगेल इनफ्रास्ट्राक्चारखौ होखारनांगौ दिनै डिसि थ्रुयै मानगोनां चिफ मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय दा बावैसो सिगां माने आसामनि चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों जेसेबां एनक्ल'जार दं इलिगेल हाबनानै थानाय हाफ्राव ट्राइबेल बेल्टआव हाबना थानाय बबे हावाव थानाय बेखौ होखारगोन होननानै बिथाङा बुंबाय थादों दा जों बेखौनो जों बांसिन जर होनानै दिनै जोङो मेम'रेन्डाम गांसे हरनाय जाबाय दा बे मोनसे सुजुग जोंनि थाखाय जे दिनै मानगोनां चिफ मिनिस्टारानो जेराव माने इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंनायब्ला जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ जों लानांगौ आरो जोंनाथ' आयेनानो दंखायो बे ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्सननि थाखाय जोंहा माने चेप्टार 10 दंखायो दा जों चेप्टार 10 बादियै जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ बे रोखा रोखा आयेन दंखायो आरो लोगोसे बिनि बादिबो 2019आव जोंहा अनारेबल हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जेसेबां इलिगेल एनक्ल'जार जादों बिसोरखौ बेल्ट दंफायाव फुरुननांगौ होननाय बिदि अर्डार दंखायो दा बेफोरबायदि एथ' आयेन थासेयावबो एथ'बां हाइकर्टनि अर्डार थासेयावबो जों बेखौ मावनानै लानो हायाब्ला जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जों बेखौ माने मावनानै लानो हानांगौ जेरैखिजाबो दा जोङो रायजो राजानो मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिसि एरियायाव गासै जोंनि रेकर्ड मोननाय बादिबा दा बिटिसिनिफ्राय जों रेकर्डखौ दिहुनदों बेयाव 3,49,505 बिगा हा माने 3,49,505 बिगा हा बिटिसि एरियायाव अबैध बेट हल्डारफ्रा दखल खालामनानै दङ बे मोनसे ओमफ्राय बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव 1,30,269 बिगा चिराङाव 66,987 बिगा ओमफ्राय बाक्सायाव 1,35,715 बिगा ओमफ्राय बिदिनो उदालगुरियाव 16,834 बिगा दा बे बिटिसिनि रेकर्ड बियो दा बेफोरखौ नायनानै जोङो जावले जावले जोङो आगोलनि जायनाखि सरकारफोर थानाय आसामाव आगोलनि जा सरकार फालिनाय बिनि सायावबो दाबि खालामबोदों आरो लोगोसे बिटिसियावबो आगोलनि जायनाखि बिटि सरकार बिनि सायाव दाबि खालामबोदों खिन्थु दिनैसिमबो जेबो जायाखै होखारनाय बेबस्था लानो मोननाय जायाखै दा आरो मोनसे खोथाखौ जोङो बेयाव मेम'रेन्डामाव उल्लेख खालामनाय जादों स्पेसिफिक केस हिसाबै बे जाहैबाय मौजाबारि गामि बे मौजाबारि माने सिडली सार्केल आन्दाराव बे गामि दरसे रायजो राजा बे जायगायाव गैलिया गासिबो खारजोब्बाय बेयाव गुबुन हारिनि मानसिया दखल खालामनानै दङ दा बेखौ होखारनांगौ होननानै जोङो अनेकबार दाबि खालामबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरियाबो बेनि सायाव मोनसे बिसार खालामनानै माने बिजिरनानै नायबाय दा बिजिरनानै नायनायनि उनाव बे मौजाबारि गामिनि हाया बर'फोरनि बेखौ बिसोरबो माने बिजिरनायाव लिरना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगायाव दखल जादों होननानै लिरना होबाय ओमफ्राय जिथु हानि साबजेक्टआ बिटिसियाव दा बेखौ बिटिसियानो एफेक्सन खालामनांगौ होननानै बे जायनाखि पिटिसननि खारिफोर खारिफोर हा बिगोमाफोर बिसोरखौ बिटिसियाव थिनहरदों दिनैसिम बिटिसिया मावनायनि बेबस्था लायाखै दा जोंना बिटिसि इएम फेरेंगा बसुमतारिया जावले जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रा दोनहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन दिनैसिम मावफुङाखै
बेखायनो जावले जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै होयो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ दिनै अनारेबल चिफ मिनिस्टारखौ जोङो बुंबावनाय जाबाय जों जावले जावले मेम'रेन्डाम होनाय जादों आरो हुरागासे जोङो आसामनि स्पिकारनि दैदेननायाव मोनसे एसेम्बलि टिम फैगोन होननानैबो जोंनो खोथा होदोंमोन खिन्थु फैनाय जायाखै जों बेखौ दुखु खालामो बे फैब्ला मोजां जागौमोन मा जामारदों बर'फ्रा बेखौ अब्ला बुजिनो हागौमोन फैनाय जायाखै आरो बेबादिनो गसाइगावआवबो जोंहा मोनसे केस दङ बिदिनो माने स्पेसिफिक केसजों बेयाव मेनसन खालामनाय जादों बे गावनि न'खर गारनानै गावनि गामि गारनानै खारनांनाय बे माने बर'फोरनि माने गावनि थागिबि जायगायाव बेफोर खोब दुखुनांथाव दा गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव दा जेरै माने फकियागा फुलकुमारि बरगफा माजादाब्रि सिलगाग्रि सुखान बावनाय ओमफ्राय सामथाइबारि दा बेफोरबायदि गामियाव दा जे बर'फ्रा थानो हायाखै बे गामियाव गारना खारजोब्बाय गासैबो दा बेखौ दोनहैफिननांगौ होननानै जावले जावले जों मेम'रेन्डाम होदों रायलायदों ओमफ्राय गसाइगाव साब डिभिजनजोंबो अफिसारजों रायलायदों जोङो बुंदों दा बिथाङा बिटिसिआव लिरहरदों खिन्थु बिटिसिआ बिनि बेबस्थाखौ दासिमबो लानाय जायाखै जेबो माने माबानो खबर लायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनि गावनि जोनोम जायगायाव जों गावनि माने हाखौ गारनानै खारनांनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया दा जों बेखौ लानानै जों दुखु खालामो जे दिनै जोंनि जातीय आफादफ्रा दिनै मानो सिम थादों दा जातीय आफाद दंमोन जातीय आफादफ्रा मानो सिम थादों जेबो बुङाखै दा बेखौ जों दुखु खालामबाय थायो बिसोर बुंनांगौ अन्तत' दा जों फरायसा आफादा बुंनांगौ फंसे खोथा बुङाखिसै ट्राइबेल थौगोबादि आफाद दङ दिनै ट्राइबेल थौगा आफादा जेबो बुङाखिसै दा बिदिब्ला जोंनि माने हा हुआ बोरै निरापद जाबावनो जोंनि रैखाथिया बोरै जाबावनो जोंसो जुदि गावनि जोनोम जायगायावनो हा हु गारना खालामनाय जायोब्ला जोंनि अबस्था मा जाबावनो दा बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों आरो लोगोसे जों आपिल खालामो दाबो जों खावलायो बे सुजुगाव सुजुग जोंनि माने जातीय आफादफ्रा दिनै आवाज दिखांनांगौ बुंनांगौ दा जिहेतु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा माने खोथा होदों जेब्ला जेसेबां माने इलिगेल इनक्लुजारफोर दं होखारगोन होनना बुङोब्ला आरो बे ट्राइबेल लग्रा ओंखारनाय बाथ्रा बुङोब्ला बे सुजुगाव दिनै जोंनि माने जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों मानो फंसे बाथ्रा बुङाखै दा बेखौ जों दिनै बुंनो लुबैदों ओंखायनो जे जोंनि आफादफ्रा दिनै माने बुंनांगौ आरो जिथु जोंहा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि बिफेन बर'आ जिथु दानि बिजेपि सरकारजों खोब क्ल'ज जिथु एर'प्लेन गाखोलायनानै जिथु माने इलेक्सन केम्पेइन खालामो दा बे हिसाबै एथ' गिदिर माने सोमोन्दो थानाय मानसिया दिनै गावनि जाति जेंनायाव फंसे बाथ्रा खोथा बुंनो हायिया बेथ' खोब दुखुनांथाव ओंखायनो जों खावलायो बिथांमोना इंलिस जाहाथे माने गावनि जातिनि हिसाबै जाहाथे बाथ्रा बुङो आवाज दिखाङो जों खावलायो नोंथाङा बे बिथिङाव नोंथांमोना माने आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बुंदोंमोन नामा दा जोङो लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिराद बेखौ खिन्थु बे इलेक्सननि थाखाय बिराद बेस्थ' दा बे क'क्राझारावबो गिदिंफैदों ओमफ्राय बिटिसिआव जों दाखालि सानबा थानानै थांबाय बे दा जों लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिथांमोननि जायनाखि माबाफोर पार्टिनि वर्कारफोर जों एपइन्टमेन्ट लानो नागिरदोंमोन खिन्थु बयबो बुंबाय जोंखौ जे पार्टिनि केम्पेइनावसो फैदों जेब्ला दा बे हिसाबै जों दिनै बेखौ लोगो हमनायाव उसुबिदा नंला होनना जोंबो थानाय जाबाय लोगो हमनाय जायाखिसै दा थेवबो जों साननानै लादों जे जों जोंनि मेम'रेन्डामखौ जोंनि बुंनांगौखौ जोङो डिसिनि थ्रुयैबो होनो हागोन जेब्ला जों बिनि थ्रुयै हरनाय जानाय जों दिनै मेम'रेन्डामखौ दिनै डिसिनि थ्रुयै हरनाय जाबाय